मा जाबावगोन लोगोफोर एकदमबारे गोदान गोदान मिउजिक फैगोन गोदान गोदान मेथाइ फैयो एकदम मोनफा मोनफा माने उन्दै उन्दै गथ'फोरा भाइराल जाबाय थायो आरो सेंग्राफोर जा सिख्लाफोर जा बिहामजोफोर जा गासैबो माने भाइरालसै आजिखालिनि दिनाव नैबे दा मोनसे एकदम अनलि मिउजिकल' लन्च जादों बेजों लोगोसे आरो सासे बिनानाव उन्दैया सिस्टारा आखु माने फैलाना मोसानाय नुलायबाय आरो मा जागोन समाजाव दा बेखौ रायथावना बुंथावना रायनोबो हाया बुंनोबो हाया मा जागोन दा भिडिअखौ ससे खोन्थानासै भिडिअखौ नायलांबानो जाबाय भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों लोगोफोरा भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरो बे भिडिअआ मैया फेसबुकआव लन्च जादों आरो जेनेबा मैया फेसबुकआव माने नुदों आरो आङो हर नालाय भिडिअखौ माने बानायस्लाबनो हायाखै आरो जोंना रुमाबो एसेबां थिग नङा नालाय नै लोगोफोर नायाब्ला नै रुमा नैदिसो बेयावनो थायो बेयावनो जायो बेयावनो उन्दुयो रुमाबो इमान थिग नङा नालाय लाइटआबो मोनसेल'सो ओंखायनो आरो फेन लागायनायजों मोजां खोनानो नागिरा ओंखायनो माने बेफोरावनो भिडिअ बानायस्लाबबो माने दसे खामानि मावखांब्ला माने बे भिडिअखौ नायोब्ला मा जागोन आरो एक्सन लाजागोन ना लाजाया ना बुजिस' हायैसो नालाय बुजिस' हायै गथ'सो नालाय जेनेबा खाथिफोराव थानाय केमेरामेनफोराबो खोन्थाजायोमोन आरो बेफोरबायदि मोसायोबा हारिनि थाखाय बा बर' हारिनि थाखायसो आनलिगेल जायो बेफोरबायदि ड्रेसखौ गानना मोसानाङा होननानै बै केमेरामेनफोराबो बा न'खरनि मानसिफोराबो मिथिखानाय हिसाबै खोन्थाना होनांगौमोन आरो बे सिलसिलायावसो मोसादों नालाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि खालामनाङामोन होननानैयाबो गोरोन्थि जाबाय खोमा बेखौ माने निमाहा होजागोन आरो इमान माबा जादियासै दख'नाखौ इमान फैलाना मोसानायाथ' जाथावथारदियासै लोगोसेयै बेखौनो आं बुंनो सानबाय थायो बारे बारे माने बुङोब्लाबो माने गाज्रि मोनो आरो सिगांनिफ्रायनो जोङो मा बुङो बेखौ दा लन्थं जुगानो बिराद लन्थं खालामलांबाय आरो मानसिफोरखौ बे प्राइभेट पार्कखौ देखायनो थाखाय मा बुस्थु नांबावगौ बे इसिनिल'सो बुस्थुआ ओमफ्राय देखायनो मा नांबावगौ बे मान सन्मानजों सोलिनायखौ माने फैलानानै देखायना मोसानायावबो एसे आनलिगेल जायो आरो बेनिखायनो बेफोरबायदि खालामनो नाङा बारे बारे जों सिगांबो बुंबाय थादों बे लन्थक जुगानो बे गेन्दावला राजायानो माने सब खालामलांजोब्बाय आरो जानांगौ बिदिनो मडार्न जानांगौ जों जानाङा होनना बुङा मोजां कन्टेन्ट खालामनांगौ आरो एकदम बिराद रिस्पन्स जायो माने जेरै हमना ला गोजां बोथोराव कम्बल लुबैयो गरम बोथोराव दै नुबा दुगैनो लुबैयो गाथोन नुबा दुगैनो लुबैयो होननायानो जाबाय आरो समजों लोगोसे खारफानांगौ आरो समजों लोगोसे थाङोबासो मडार्न जुग जायो आरोना लोगोसे मोजाङानो बिदि मोसानाया माने एसेल' माने आं रिजेक्ट नुदों दानिया बिदि बोखारथारना मोसानाङामोन आरो गोसोम नुलायनाय बोखारथारना मोसानाङामोन आरो दै बेनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंनायाव नानियाबो गाज्रि मोननाङा आरो आं बेखौनो बुङो सोरबा बुंनायाव गोरोबहैदोब्ला माने दुखु मोननाङा आरो जेनेबा ओरैनो जास्ट भिडिअ बानायना होदो आरो लोगोसेयै नैबे मोनसे भिडिअखौ नायना लाग्रोदो Abzanova fıygaçıyor. Ay, Abzanova fıygaçıyor. भिडिअखौ नुनानै नोंथांमोना माबायदि मोनखो बे गावसोरो न' दङ बाथरुम दङ सेस्लाफोराव इदि दख'ना गाननानै बे माबा आगु जानोनो मानो आगु जानोबा फै होनना बुंदो आरो भाइराल जाथोहाय होनना बुंदो बे केमेरामेनखौ आङो मा बुंगोन दा बेखौ बे केमेरामेना मा बुंगोन दा बेखौ आङो नोंसोर दख'ना गाननाया जेबो नङाब्रा निजिनि हारिनि दख'ना गाननांगौ बेफोरबायदि माने केमेरामेनानो आगु जानोबा फै भाइराल जाथो बिदि बुंनाङा माने बे लासिं सिं आनलिगेल जादों आरो बे उन्दै गथ'फोरखौ जोङो समजायनो थाखाय बिराद टाइम दंबोयो आरो दै बेफोरखौ माने बे जोंनि गेदेरफोरानो बिहामजोफोर हाबा जाखांनाय बा सिगांनिफोर माने भाइरालफोरखौ नुनानैनो बिसोर इदिट जालांबाय आरो जेबो एक्सन लानो हायाखै नालाय बेफोरनो इयुन जोलैनिफ्राय गायजालांजोब्बाय आरो दा बेफोरखौ मा खालामनाया हामगोन एकदम उपाय गैयालै नानिमोनखौ आं बुङो बेबायदिनो माने सिस्टारमोन नोंसोरो गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिखौथ' नोंसोर भिडिअखौ बानायखाबाय बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजजों बिदि ड्रेसखौ फैला फैलि मोसानायखौ गारदे नोंसोरनि दा माने बुस्थुआ स्कुलाव थांनाय टेनसना फरायसालियाव थांनांगौ मोजां फरायनांगौ ओंखाम ओंख्रि मोजां जानो थानांगौ फरायहैनांगौ लोगोसेयै फनफोराव बारा गोसो होनो नाङा भाइराल जुगफोराव भाइराल खारफानो नाङा मडार्न जुगाव मडार्नफोर खालामनाङा जेरै हमना लाङोबा दा नोंसोरनो इदि खालामबायबा बेसे लासिं सिं जागोन नोंसोरनि आदामोन दं नोंसोरनि आइमोन दं नोंसोरनि गुमै बिमाय बिबुं गासैबो दंजोबो बे भिडिअखौ नुयोब्लानो नोंसोर लासिं सिं जागोन आरो
बै इयुनाव नोंसोरो सोरनिबा न'खराव हाबा जाहैबानो बे लासिं सिं जागोन आरो जेनेबा सानस' हायो बुजिस' हायो नोंसोरो उन्दै उन्दै गथ'फोरसो नालाय बेयाव माने गोरोन्थि जाफ्लांदों खोमा होननानै आं सानना लायो आरो बेफोरबायदि माने बारे बारे खालामनो नाङा एकदम समाजनि थाखाय गुबुंले जायो आरो नोंसोरनि हमना ला दा नोंसोरो फरायसालियाव थांनाय समावनो नोंसोरनि सारमोना नुयोब्लानो बे लासिं सिं जागोन आरो आजिखालिनि दिनाव 4G 5G जुगनिसो जाबाय नालाय ना नेटजोंनो खारफाजोबनाय नालाय नोंनो जेसेबां फल'वार दं बे फल'वार नुजोबगोन आरो ओंखायनो नानिमोन बेबायदि खालामनाङा नोंसोर फरायसालियाव थांनाबो गोजोननाय नङा नोंसोरखौ लोगोफोरा एदावगोन बा नोंसोरो मास्टारजोंनो बुजानोबो हागौ आरो लोगोसे नोंनि न'खराव बिमा बिफा गासैबो दङ बिदा बिफं गासै बिगुं बिना गासैबो दं बे लासिं सिं जागोन आरो जेराव जमा जयो बेयावनो बाथ्रा खोथाया ओंखारो आरो बेनिखायनो माने बेफोरबायदिखौ गाज्रि भिडिअखौ खालामनाङा दे होननानै आं बुंदो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर लास्ट बुंनायाव बेखौनो बुंनो सानोखि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोसेयै शेयार खालामलायनाङा दे इमान इम्पर्टेन्ट भिडिअ नङा नालाय आं शेयार खालामनायखौ लुबैया लाइक खालामना हो साबसक्राइब खालामना हो सोरबाफोर आंनि बे भिडिअखौ नुसनबायदोंब्ला आङो हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन गोरिब गुन्द्रानि थाखाय बे आंनि इउटुब चेनेला मोजां जायोब्ला आं बे इउटुब चेनेलजों आङो मोजाङै गासैखौबो नायलांनो थाखाय आं नाजागोन लोगोसे आंनि बुंनायफ्राव मानसि गोरोन्थि जादों आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों